गोबां बारग' एनडिएफबि निफ्राय जयनिं जादों आरो गोबां UPPL नि दैदेनगिरिफोरा जयेन जादों आरो बारग' बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांमोनहा जयेन जाफैदों। आं बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि BPF दोलोआव बरायनानै लाबाय। दिनेश दैमारी बिथाङाबो एबसुनि मेम्बारमोन आरो UPPL नि उर्जास मुसाहारि धनिराम बर' बयबो आखाइ खबनानै बराय। जों BPF दोलोआ मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि डाइरेक्सन आरो गाइडेन्सआव फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय फुरा जों साखाफारा। दिनै जोङो BPF दोलोनि जानानै गासै BTC बाखिखौ बेखौनो खावलायनो सानो। मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा बुंदों जे जोङो प्रमद बर' हाथाव BTC बासाव BTC आ जोंनि देश आरो बे BTC खौ बासायनो थाखाय मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा फैबाय थानाय बिसायख'थियाव बाहागो लानो नांगोन। दिनै जों BPF दोलोनि जानानै दिनै लाइमोनफोरा 3 बोसोरनि बारा जाबाय प्रमद बर' सासन खालामनाय सरकारा लाइमोनफोरनो साख्रि होनो हायाखै। दिनै जों लाइमोनफोरनि जानानै BPF आ जुजिदों आरो जाखांबोनाय BTC नि कन्ट्रेक्टरफोरा 3 बोसोरनि बारा जाबाय बिथांमोना खामानि मोनाखै। दिनै जोङो कन्ट्रेक्टरनि जानानै जों दिनै जुजिदों। आबादारिफोरा जोबोद खस्थ'यै बिथांमोनहा दङ। इरिगेसन प्रजेक्ट आबादारिफोरनि थाखाय प्रमद बर'आ बे सरकारा जेबो खामानि मावाखै। दिनै जोङो BPF दोलोआ आबादारिफोरनि थाखाय जुजिदों। फैबाय थानाय बिसायख'थिया प्रमद बर' भार्सेस हाग्रामा महिलारी सारल' नङा। दिनै प्रमद बर'खौ आबादारिफोरा गाज्रि मोनो, दिनै प्रमद बर'खौ कन्ट्रेक्टरफोरा गाज्रि मोनो, दिनै प्रमद बर'खौ फरायसाफोरा गाज्रि मोनो, दिनै प्रमद बर'खौ बिभिन्न जाथि माहारिफोरा दिनै गाज्रि मोनो। मानो होनोब्ला बिथाङा फोथाय खेबस' खामानि मावदों। जेरैबायदि खोथा बुंदोंमोन थांनाय इलेक्सनाव बेबायदि बिथाङा खामानि मावाखै। बिथाङा बुंदोंमोन जे गाव सरकाराव फैयोब्ला BTC ओनसोलाव थानाय मास मिडिया जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि फैसा होनाय खोथा बुंदोंमोन। नाथाय गाव शिफ्ट जानायनि उनाव सासेबो रिपर्टारफोरा बे फैसाखौ मोनासै। फरायसाफोरनो 2500 साफ्रोमबो BA आरो MA फरायबाय थानाय फरायसाफोरनो होनो होनदोंमोन, बिथाङा होआखै। ओंखायनो बिथाङा फोथाय खेबस' BTC नि रायजो राजानि लाब जानाय खामानि मोनसेबो मावाखै। प्रमद बर' शिफ्ट जानानै आबादारिफोरा मोनसेबो आबादारिनि जानाय खामानि मावाखै, लाइमोन फरायसाफोरनि थाखाय खामानि मावाखै। BTC नि कन्ट्रेक्टरफोरा इभेन डाम्पार फाननो गोनां जाबाय, JCB फाननो गोनां जाबाय। ओंखायनो दिनै प्रमद बर' हारसिं, UPPL सरकार हारसिं आरो गासै BTC नि हारि माहारिनि बे फैबाय थानाय जुजिनाया BPF दोलो जों मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारजों BTC नि कन्ट्रेक्टरफोर दङ, हाग्रामा महिलारी सारजों BTC नि आबादारिफोरा दङ, हाग्रामा महिलारी सारजों BTC नि लाइमोनफोरा दङ, हाग्रामा महिलारी सारजों BTC नि फोरोंगिरि सानसुमै मेलेमजिबिफोरा दङ, हाग्रामा महिलारी सारजों BTC नि मोनफ्रोमबो हारि माहारिफोरा दङ। मानो होनबा बिथाङा बे ओनसोलखौ जौगानाय खामानि मावदों। 3 बोसोरनि बारा जाबाय जेबो जौगानाय खामानि बाव सोलियाखै। ओंखायनो जोङो बिराद साखाफारा फैबाय थानाय MP इलेक्सननि उनाव प्रमद बर'नि UPPL राजखान्थि दोलोआ 80% खमजुरि जागोन। 80% बिथांमोना दुरबल जागोन MP इलेक्सननि उनाव आरो फैबाय थानाय 2025 BTC इलेक्सननि उनाव 100% दुरबल जागोन UPPL आ आरो 2026 आव जेला स्टेटनि एसेम्बलि इलेक्सन जागोन MLA इलेक्सन 2026 आव मानाव गेदेर प्रमद बर'आ MLA केन्डिडेट होनो थाखाय सासेबो केन्डिडेटनि जग्यता मानसिखौनो मोननाय नङा। केन्डिडेटनि थाखाय बिथांमोना क्राइसिस जागोन। बेबादिनो जोङो खामानि मावगासिनो दं। मानो होनबा जाय मोजां खामानि मावो बेजों इसोरा दङ। दिनैबो NDFB गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि BPF दोलोआव फैदों। मानो होनोबा जों कारापसन फ्रि मोनसे सरकार BTC खौ जोङो सासन खालामनो नांगोन। दिनै UPPL सरकारा 30%, बे BTC सरकारा रायजो राजा गोरिबफोरनि थाखाय सरकार जानानै नङा। अफ दि 30% फर दि 30% जानानै दङ। जाय 30% होयो बिसोरसो प्रमद बर'नि खाथियाव थांनो मोनो आरो जाय 30% होयो बेखौसो प्रमद बर'आ लायो। ओंखायनो नाव BTC सरकार लेड बाय प्रमद बर' BTR गभर्नमेन्ट अफ दि 30% फर दि 30% जानानै दङ। ओंखायनो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव बे 30% जोंनो कारापसन फ्रि मोनसे BTC नांगौ। स्टेटआ मानाव गेदेर मा होनो जोंहा स्टेटआ आरो दिल्लीया
जेरैबायदि फैसा हरो बिनि जौगानायनि थाखाय नाथाय बेखौ टटेलि बिथांमोना मिस इउज खालामजोबो फैसाखौ ओंखायनो बेखौ जोङो कारापसन फ्रि मोनसे सरकार जों दानो नांगोन आरो ओरैहाय साहा ओनसोलाव गोबां जेंना सोलिगासिनो दङ मानाव गेदेर फेरेंगा बिथाङा ओरैबायदि बिथांमोननि सासनाव जे जोंहा हारिया थानो थाखाय न' गैया जादों उन्दुनो थाखाय न' गैया जादों गोबां मानसिनि न' दानसिदों सावदों गोबां आलाय आथानि जादों ओंखायनो बेखौ फेरेंगानि आरो प्रमद बर'नि सासनखौ साहा ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाया माब्लाबाबो बावा बिथांमोननि सासन कालाव साहा ओनसोलनि रायजो राजाया न' सावजादों न' सिमफाय जादों आलाय आथानि खालामजादों बे रागा जोंजोबनानै दङ साहा ओनसोलनि रायजो राजाया ओंखायनो बे साहा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जेरै प्रमद बर'खौ रागा जोंदों फेरेंगाखौ रागा जोंदों आरो प्रमद बर' फेरेंगानि थाखाय न' सिमफाय जादों थानो थाखाय न' गैया जादों उन्दुनो थाखाय न' गैया जादों फरायनो थाखाय फरायसालि गैया जादों रायजो राजाया रागा जोंना दं बे रागाखौ फैबाय थानाय समाव इलेक्सन समाव UPPL खिथेर होखारगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ ओंखायनो जों मोनसे साफ्रोमनिबो जेंनाया सुफुंजानायनि आरो नों आंजों अनलायलायनानै BTC आव मोनसे गोजोन आरो BTC आव मोनसे जौगानाय मोनसे जोङो दागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिनि थाखाय जों BPF दोलोआ साखाफारा आरो दिनैबो जोङो बामोनगावआव फैनानै मोनसे जयनिं हाबाफारि लादों बे जोबोद मोनसे मोजां हाबाफारि जादों थेंक इउ मा अर्गानाइजेसननिफ्राय दिनै गोबां बारग' NDFB निफ्राय जयनिं जादों आरो गोबां UPPL नि दैदेनगिरिफोरा जयेन जादों आरो बारग' बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांमोनहा जयेन जाफैदों आं बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि BPF दोलोआव बरायनानै लाबाय फैबाय थानाय MP इलेक्सननि बिसय BPF दोलो हिसाबै केन्डिडेटनि बिसय माबाफोर प्रिपेरेसन बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगोन दा जोङो टटेलि MP नि थाखाय जों प्रिपेरेसन जानानै दङ जोंहा MP आ देरहाखानाया रोखा MP इलेक्सननि उनाव प्रमद बर'नि UPPL पार्टिया 80% दुर्बल जागोन BTC इलेक्सननि उनाव जि 20% थाबावनाय बेबो दुर्बल जागोन BTC नि उनाव 100% दुर्बल जागोन फैबाय थानाय MLA इलेक्सन